जा फैदों खेबसेनो उरायलांजोबदों गासिबो जा दं माइ बाख्रि गलिनिफ्रायनो लिट्रिंनिफ्रायनो मोनसेबो गैला दा उन्दुनोनो गैया थास्लाबाखिसै बे समावनो जोङो बे न' गभर्नमेन्टनि मोननायावनो हाबनानै दरबोथ' गैथ'वामोन नालाय बे खनायाव हाबनानै थाबाय हथात करे बारा सोगोमनानै ओमफ्राय अन्थाइ बायदि इथाया गोलैजोब्बाय जोंनि खर'आव जायगायाव आं थादों बेथ' फुरा बायजोबदों बे समावहाय माने आङो न'आवनो दंमोन माने हथात करे जोमैया खोमसि जाबोबाय बार अखा खोरोमबाय बे अखा खोरोमनाय समावहाय आंना फिसालाया मोसौ बिमा दं फिसा गोनां बेखौ लांनानै बाबा मोसौ लाबोबाय होनबाय नालाय बे समाव आं मोसौखौ लाबोदो बाबा लाबोदो होननानै जोङो मोसौखौ बिमा फिसा बोदों बोदा जानायखाय बिफा फिसा सानैजों बिमाखौ सासे मोसौ फिसाखौ सासे लानानै बे गभर्नमेन्टनि न' मोननायाव खामसालियाव खादों खुन्थियाव बे समावनो मोसौ खाखांनाय लोगो लोगो बारा हाबफैबाय न'आव ओमफ्राय जोंथ' बै उन्दुग्रा न'आव थानो मोनाखिसै थास्लाबाखिसै बे समावनो जोङो बे न' गभर्नमेन्टनि मोननायावनो हाबनानै दरबोथ' गैथ'वामोन नालाय बे खनायाव हाबनानै थाबाय हथात करे बारा सोगोमनानै ओमफ्राय अन्थाइ बायदि इथाया गोलैजोब्बाय जोंनि खर'आव ओरै न' गंसे न'नि इथाया गोग्लैजोब्बाय गोलैदेरनानै आं जखम जाबाय नैबेयाव नांदों खर'आव मेगनजों इथायानो नांजोब्बाय आथिङावबो नांबाय मोदोमावनो ओमफ्राय आंनि फिसालाखौ ओरै लाबाय गुजबनानै आंनि फिसालानि खर'निबो नांदों जाखांनायनि उनावहाय ओरैनो दासिमाव ट्रिटमेन्ट मोन्दोंना मोनाखै हथात करेथ' आं हास्लाबाखिसै दसे मोनानानै आंनि फंबाय जानाया फैनानै आंखौ लांबाय बे सरखारियाव ओमफ्राय ट्रिटमेन्ट खालामबाय इन्जेकसन गंसे होबाय ओमफ्राय मुलि हरबाय ओमफ्राय मैया समावहाय जोंनि बे फिल्डआवनो सरखारि डाक्टारा फैनानै मुलि एसे होलांदेरबाय आच्छा दासिमावहाय नैबे मजाथि गामिनि हालोदा माबायदिहाय जानानै दङ गभर्नमेन्ट साइडनिफ्राय रेसनफोर मोन्दोंना मोनाखै मुलिफोर मोन्दोंना मोनाखै मुलिखौ मैया एसे एनै होलांबाय ओमफ्राय रेसनखौथ' जों मोननाय जायाखै बयबो आंजों लोगोसे गासिबो दंफायो मैया ओंखारबोजोबबाय आपातत थाथ'नो थाखाय ट्रिपालफोर मोन्दोंना ट्रिपालफोरखौ जोंनो मैया मोनायाव होफैदों गांसे ओमफ्राय फरेस्टनिफ्रायबो गांसे होलांबाय ओमफ्राय दा रेसननि जों मोनाखै आरो दासिमाव दिनैसिमाव जा फैदों खेबसेनो उरायलांजोबदों गासिबो जा दं सि जोम माइरं न' गंसेबो थालाङाखै गासिबो बायजोबलांबाय बिफां लाइफां हो न'आ गंसे दं गासिबो उरायजोब्बाय दंफां सिगुन बिफां गय बिफां गासिबो गैला लांदां जाजोब्बाय सुरमार जाजोब्बाय लाइ लथर गैला माइ बाख्रि गलिनिफ्रायनो लिट्रिंनिफ्रायनो मोनसेबो गैला दा उन्दुनोनो गैया जोङो माखासेफ्रा न' मोजाङाव थादोंमोनथ' ओमफ्राय जोंहा ओंखाम संग्रायावमोन फिसाजोजों आंजों मिस्ट्रिफोर दङमोन साहा फुदुंनो ना हाबदोंमोन ओमफ्राय बेहायनो जा गुर फैबाय अराबो ब्लाव ओमफ्राय आङो हाखु दाखु दै एसेखौ लोखमोरबाय जा फैबाय ग्लुब बिफाङाबो बायसिनबाय जों उन्दुनाय ओंखाम संग्रायाव बायसिननानै बाहाय जोंहा फिसाजोजों आंजों माबा रेट दङ बेहाय एब्रेनानै थाबाय जोङो बेलासियावथ' बारहुंखाजों न'आ बायजोब्बाय मोनायावबो बिराद गोसा मोनायाव ओमफ्राय एसे सिरि थानानै आरो बार फैबावबाय ओमफ्राय प्लास्टिक बायबाय नालाय बायना लाबोबाय गसाइगावनिफ्राय दसे होनबा बारहुंखा थांखांनानै ओमफ्राय बेहाय जोङो बे बोराय बुरि थानानै बे सिखौ माखासेखौ दोनदो माखासेयानो सिजोबखाबाय माइ बायदिसिना ओमफ्राय जोङो बोराय बुरि सानैजों बे माबाया बारान्दाया खावसे थादों बेहाय प्लास्टिकखौ मोनसे गाबथाबाय मोनसे हमथानानै थाबाय आरो बेहायनो खस्थ' मस्थ' दासिमबो बेहायनो थायो जोङो जोंनाथ' गासिबो उरायजोबदों गासै 9 खानसो न' दंमोन आरो गभर्नमेन्टनि मोननाय दंमोन आरो न'आव लुनाय आरो माखासे गासिबो जेसेबांखिनि न' दङ बे गासिबो दंस' जाजोबखादों आरो गंसे जे जायगायाव आं थादों बेथ' फुरा बायजोबदों न' सिङावनो दंमोन आं हाब बेखौथ' बुंनोनो हाया आरो एकदम आङो थारमाने न' खाथियाव दंहैयोमोन आरो फैनाय लोगो लोगो बे न' सिङावहाय आंनिनो बियानै सानै गथ'फोर दंमोन दा बिसोरो ओरैनो दंमोन थारमाने गेलेनानै दंमोन आरो हथात करि बार फैनाय बायदि खोनाबाय आंबो खारबोबाय दाना न' खाथिनिफ्राय खारबोनाय लोगो लोगो जै हाबफैदों दसे उनावनो
जा बार फैदों नुखायाखिसै आरो ओरैनो मुजाथि जेबो गामियावहाय नुवाखिसै। बिराद गाज्रिथार बार बारदों बे बारा ओरैनो खय मिनिटसो बारामोन 1 मिनिटबो जायाखै बायदि मोनदों आरो आं 1 मिनिटआनो जायाखै आघात जादों औ आथिङावहाय आघात जादों नांनायाथ' थिं नांदों ना मा नांदों आंबो जेबो आन्दाज मोनाखिसै आरो गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 6000038822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु धामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु धामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7,999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन